खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबगोन आरो बुजिना लागोन। मानो होनब्ला खायसे भिडिअखौ फुरा नायलाङा आरो बुजिनोबो नाजाया। जि बाथ्राखौ आं लाना फैयो नोंथांमोननो नंगौखौ, जि बाथ्राखौ लाना फैयो नोंथांनि गोसो गोरबोआव हाबनाय, बेखौ आं नोंथांमोननिसिम दाखालि आं जि नोंथांमोनाव कुइसन सोंदोंमोन बेखौ आं लाना फैदों। बे कुइसनानो जादोंमोन आं पस्ट खालामनाय माने भट होदोंमोन आङो दाखालि। बे भट होनायाव नोंथांमोननि गेजेराव बेनो बे बर' होननायनि बेनि सोंथिया बेनो जादों, मा खालामनो सानखो जों बर' हारिखौ मोजां खालामनो? बेनि मोनसे कुइसन सोंदोंमोन। जों जारिमिनजों मोनसे गोसोजों नोंथांमोननो खिन्थालांगोन। बेयाव सोंदों आरो सोंबावदों आङो, सोरनाव मोजां टेकनिक फोरमायनो हागोन ना? ओमफ्राय गाहायाव होदों बर'आव हागोन आरो हाया। नोंथांमोना नैबे सिमावनो हागोना 84% आरो हायिया 16%। भटआ थांबाय 49। नाथाय आं बे भिडिअखौ नेथ'नो हाला, आं बानायनोसै होननानै नाजाबाय। आं दाखालि भट होनाय नालाय जानोसै सप्तासे, ओंखायनो सप्तासे हिसाबावनो बे भिडिअखौ आं लाना फैबाय। नै दा बे हागोन आरो हायिनि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों। हागोना जोंनि माखासे दिनै माखासे जा सोलिबाय थानाय बर'नि समाजाव जायफ्रा ससियेल मिडियायाव नायदों आरो माखासे मोगथां महर गावनि मेगननि नोजोरजोंनो नायदों, दिनै बिथांमोना बर'नि समाजाव गाज्रि नुदों। बेखायनो जाय बिथांमोननि गोसोआवबो साननानै दं, आंनाव मोनसे टेकनिक दं दिनै हारिनि थाखाय आं मोनसे मोजां मावनो, बिनि कुइसनाव बे मोनसे जों हायो। जोंनाव मोनफा मोनफा आंनि साननाया बेलेग, बैनि साननाया बेलेग, बैनि साननाया बेलेग, खिन्थु जों हारिनि थाखाय बयबो मोजांखौनो मावदों। बे मोनसे हागोनखौ लानानै माने बर'नि टेकनिक माने हागोन होननानै बिथाङा मोनसे रावजों माने गोसोआव साननायसो आरोना बे रावा हागोना। खिन्थु बिथाङाबो सासे इउटुबारबा फोरमायना होनो हागोन बर'नि थाखाय। खिन्थु आं बे बाथ्राखौनो बुंनो थाङो, आं हायैखौ उनाव बुंसै। आं मोनसे कुइसन सोंनाया बेनोमोन, माने आंबो सानदोंमोन मा खालामनो सानखो जों बर' हारिखौ मोजां खालामनो। माने आंबो नुगासिनो माखासे जोंनि बे समाजाखौ लानानै आं दा बेखौनो बुंनो सानदों। जोंनि माखासे खावसे माने नायख्ल' खावसे आरो जाय माने बेखौनो आं सैथो रावै बुंसै, जोंनि बर'नि समाजाव बिराद गाज्रि सोलिगासिनो। दिनै जों नुनाय, जोंनि मेगनाव, जोंनि गोसोआव गोरबोआव मोनदांनाय, जेरै जों दा नुगासिनो जोंनि बर'नि समाजाव। दिनै जों उन्दै समाव जों जेबो मिथियामोन, दा जों देरबाय, जों मिथिबाय। माबोरै मिथिबाय? जोंनि बर' समाजाव बिदि सोलिगासिनो, जोंनि बर' समाजाव बिदि सोलिगासिनो। हाफ पार्सेन्टआ बेसेबां दुखु, हाफ पार्सेन्टआ बेसेबां सुखु, दिनै बेखौनो आं बुंनो सानदों। मोनफ्रोमबो खेबावनो जोंनि बर'आ जोंनि हादोरखौ लाबोनो थाखाय माखासे बिरनि खामानि मावनो माखासे बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानै बांसिन गिदिर मावलांदों। दिनै बिथांमोन दिनै हारिफ्रा बिसोरखौ गाज्रि नुगोन, नाथाय बिसोर गावनि देहा गोरबोआव लानानै बिथांमोना हारिखौ फोसाबनो होननानै बिथांमोना हाजो खर' गाखोदोंमोन आरो बिखुङाव बाना लादोंमोन। दिनै बिसोर बिथांमोनाव बिराद दुखुनि खौरां दं। दा बेनि बाथ्राया दिनै दाब दाब जायगानि माखासे बर'फ्रा बेफोराव हात लादों, आखाइ लादों। दिनै हारिखौ फोसाबनो माखासे राजनितिजों गेलेदों, माखासे जोंनि आबसिनि जानायाव माखासे हेफाजाब होबाय गावनि बर'नि खामानि हाबा मावनांगौ, नाथाय बिसोरो बिथांमोना राजनितिजों थाङाखै। बेखौ आं हले मोनदां मोनो आंनि नुनायाव। बेखौ आं बुंनो थांला, बाथ्राया गोलाव जागोन। दा सादा सिदा आं बुंनोसै। दा जोंनि नैबे बर'नि गेजेराव जिखिनि दा बिटिसि आरो दा बिटिसिनि गेजेराव दा बिटिआर जाबावलायनोसै, नाथाय बे बिटिआर जागोना दरब्रैसो डिस्ट्रिक्टजों, मोनब्रै डिस्ट्रिक्टजोंल'सो। दिनै बेखौबो आं नाम लानो थाङा, नोंथांमोना बयबो मिथिखायो। दिनै बेखौनो मोनसे हेंथानि राव बुंनाय बादि फैयो। दा जिखिनि बिटिआर बा बिटिसिनि बाहेरायाव थानाय माखासे जोंनि बर' सुबुङा दिनै नोंथांमोननि समाजाव नुनानै जोंनि बर'आ बाहेरायाव थानायफ्रा बिसोरो गावसिनि बेखिनि आन्दार बिटिआराव थानानै बा बिटिसि बा बिटिआरनि आन्दाराव थानानै दिनै बिथांमोना बेफोरबायदि समाजा नुजाथि होलायगासिनो। दिनै माखासे बिटिसि बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो बेसेबां गोसोआव दुखु मोनदों। दिनै जोंनोबो नांगौमोन, जों जि खौसे जायोमोन दा बेसेबां मिलायगौमोन। दा नोंसोर बेखिनि दरब्रैल' डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै नोंसोरो बिटिआरजों लोगोसे बेसेबां दावराव दावसि गावजों गाव बर'जों एना एनि नुथायसो नुनो मोनदों। इलेक्सननि मानिबा बहुद एरिगेसन आरो सोलिबायबो थादों गाज्रि बेब'हार, गोबां बायदि बायदि। दा बेनो दुखु मोननाय फैदों जाय सुबुं बिथांमोन दिनै बिसोरबो लुगैदोंमोन जोंनि हादोरावबो बा जोंनि बर'नि जायगायाव बिदि जायामोन, दिनै नांगौखिनिखौ मोननो हादोंमोन।
दा बेखौ नाजाबोनानै दिनै गासिबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै स्ल'गान होनायजों लोगोसे दा माबा लाबोनो हाबाय जोंनि बर'नि माखासे एसेबां मुंदांखा दिनै बेखौ नोंथांमोना बाख्नाय खिन्थु सानो दा जोंनि मिजिं दं माखासे जायफोर बिटिआरनि भारत थानाय बिटिसिनि भारत थानाय बर'फ्रा जायफोरा दा मोजां खामानि मावनो आरो जोंनि बर' माखासेखौ बजबना लानो थाखाय जों नाजागोन आरो बेफोरबायदि हास्थायनाय मिजिं दिनै जाय बिथांमोना दोनजाबाय दल'दों दिनै बिथांमोना बेफोरबायदि हास्थायनायाव दं होननानै आं सानो खिन्थु आंनि गोसोआवबो सानदों दा बेनोमोन आं बेफोरबायदि समस्याखौ नुनानै आं बेयाव मोनसे सोंनाय फिननाय बेनोमोन मा खालामनो सानखो जों बर' हारिखौ मोजां खालामनो आरो बेनो जों गासिबो जुथुमना लाबोनो थाखाय बेखौनो जमा खालामनो नांगौआ माने जों गासैबो बर' नोंल' नङा दिनै जिखिनि आन्ध्रायाव थादों बिसोरल' आरो भारत थानाय जायनायखौबो जानांगौ नङा ओंखायनो जों मेगनबो सालायनाङा गोसोबो दुखु लालायनाङा जों खौसेबानो बयबो खौसे बेखायनो जायखिनि दा सिगाङावनो जोंनि दा बर'आ दा मोनसे मुं जानो थांदों दा बिटिआर दिनै बिटिआरआव थानाय मानसिफ्रा जों माखासे बाहेरानि मानसिफोरखौबो नाहरगोन आरो अनगोन आरो खौसे थागोन दिनै बेखौनो सानो जोंनि इसोर बर' नङा जे होननानै बेफोरबायदि साननो दालाबो खिन्थु आं बेखौ बाथ्रासो बुंनाय जादों दा बेनो सोरनाव मोजां टेकनिक फोरमायनो हागोन ना बेखौनो आंनि सोंनि नोंथांनावबो मोनसे दं बे टेकनिकआ लाबोगोन नोंथांमोननो खौसे मोजांनि थाखायल' गाज्रिखौ लाबोनो थाखाय नङा नोंथांमोन टेकनिकआ मोजांखौ लाबोनो थाखायल' बेखायनो आं नोंथांमोननि सोंदों टेकनिक माने नोंनि माइन्डजों माबोरै गोबां बाहागो दं नोंनि गाननाय जोमनायजोंबो हारिखौ लाखिनो हायो आरो जोंनि रोंगौथिजोंबो लाखिनो हायो आरो जोंनि आखल आखुजोंबो जों बर'खौ लाखिनो हायो बेनो बाद बाखि माखासे जोंनि बे बर'नि गेजेरावनो सोलिबाय थानाय दिनै बहुद समनिफ्रायनो साहित्य सभा खुंबोदों गोबां आबसुनि आन्दारावनो गोबां साहित्य सभा खुंबोदों बायदि बायदि खुंबोदों दिनै बेयाव माखासे गेदेर गोलावफ्रा बहुद बोसोन होबोदों नाथाय मोजां बोसोनखौ रावबो खोनासङाखै दिनै गाज्रिखौ मावदों खिन्थु खायसेया मोजांखौनो मावदों बेनो बेनिफ्राय मोजां गियान होसेयाव दिनै बिथांमोना दाब दाब जायगायाव थांदों गावनिनो बर'नि मुं दा बांसिन मुं गाज्रि लादों सोलेर फाननायाथ' फाननायखासै बेखौथ' दा बुङाबो जासिगोन दिनै बर'नि समाजनि गेजेरावथ' गिदिर उन्दै रावबो मान सनमानानो गैला बेफोरबायदि समस्या जाबाय नोंबा नों आंबा आं बेफोरबायदि समस्या जानो हमगासिनो दिनै जायफोर मावनायनि गेजेराव गाज्रि मोजां मावनायनि गेजेराव खिन्थु होमबाबो जों खौसे जागोन दासिमबो जों खौसेनि हादर मोनाखै बेखायनो आं बुंदों दा मा खालामबावनो नोंथांमोननिसिम बेखौनो फिननाय लाना फैबाय जों बयबो बर' हारिया गावजों गाव खौसे अनलायनो हानायानो देरसिन धोरोम जागोन होनना आं सानो दिनै आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो खिन्थु आं गोबां बाथ्रा बुंनो हायोमोन नाथाय बिनि फिननायखौ लानानैसो आं नोंथांमोननिसिम फिननाय होदों लाइन हिसाबै एसे बुंनायनि ओंथि फैयो बेखायनो नोंथांमोननिसिम बाय बाय